फ्राय सानै सोद्रोमा बिथांमोनखौ थांनो थाखाय खावलायदों। जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ खालामनोसै। बै main polino stand nungguin ada kelas. Halo. Halo. Ang naisulah kinang tau kinang cukup tanah terbab tajagna. Lapina hanai Hachini Hadari Tripurani Musi Otul Dev Burma Manganang Purna Dev Burma Bitanga Tripurani Rupesh Mese Bitanga Nepalni Manganang Rajkumar Mese Bitanga Nepalni Pawan Mese Manganang Bitanga Nepalni Prithivi Soipo Manganang West Bengalni Bitang जोंजों नैबे मेलाव बाहागो लाफैनाय गुबुन-गुबुन दल संगठननि गासैबो दैदेनगिरि मानगोनां जिल्ला आफादफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ लाफानानै गासैबो मानगोनां साननै नोंथांमोन दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय भलन्टियार्स मानगोनां रिंगु दामसा हान्जानि बिथांमोन मानगोनां प्रेस मिडियानि बिथांमोननिसिमबो नैबे समाव आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोंनि मानिनायखौ जासिबाय आरो लोगो लोगो दिनैनि हाबाफारिखौ जोङो जागायनो सानदों। सिगां फिरफिलाया बिरनाय लोगो लोगो देंखो खनगिरि बिथांमोनखौ गावनि देंखोखौ रोजाबनो थाखाय आं गुरै खावलायखाबाय। जिल्ला आफादफोरखौ गुरै खावलायदों सोरबा बोखोनानै जयै बिरहोनांगौ बिरहोग्रोनाङा आफाद मेरुनि सिगाङाव जाहाथे रावबो बोआ खावलायदों। biar dia ada sana-sana.
बेयाव गोजोननाय फैयाखै गिलुबाद फाथोनि दावहासो नांफिनबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयावनो थाबाय नै महामाया हाजो नोंबो नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै मोनथानि दैसा नोंबो साखि दङ ना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखु फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा दाबो सम दङ मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो सुस्रांनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना-एनिखौ ज्राब गारदों गुबुना हरै जोंखौ दैसाखौ खाथिलांबाय नङाब्ला बड'फोरनि सिमाङा सिमाङै थालांगोन फै जों बयबो खौसे जायो नोंखौ सामनाय बायदि नुलायलांबाय गासैबो जिरायथ'जोबना दङ माने